आं बिनेसिं कसारी दिनै खाबु मोनैयावनो जोंनि कक्लाबार समस्तिनि आगोलनि MCLA बिथां गेदेमा अनिल बसुमतारीजों दिनै जों मोनसे दावबायनायाव नैबे भुटान हाजोनि सेराव सफैबाय। बे जायगाया जादों लांदांफारा बान्दो, एकदम गंगार हाजोनि सेराव। बे जायगायाव फैनायनि थांखिया जादों मा, जोङो बे जारगाव फुथियापारा हालामनि रायजोफोरनो दै जगायनानै होनो नांगौनि दाबि दैखांनो थाखाय बेखौ बे दावबायनायखौ खालायनाय जादों। आरो जोबोद मोजां मिथिंगायारि समायना। गोदो बे जायगानिफ्राय बे जायगाफोरा गोदो गंगारनि रेभिनिउआवनो गोग्लैयोमोन, जायखौ दाबो रेभिनिउ हिसाबै जारगाव फुथियापारा होननाया जोंनि जाला सार्केलाव दङ। बे नंखाय नङा, बेखौ जबरदस्तियै थारमाने फरेस्ट होननानै देखायगासिनो दं, खिन्थु बेयो फरेस्ट नङा। जारगाव फुथियापाराया रेभिनिउआनो। दा जोंनिया जारिमिनाव फांथेनानै दोनजाबाबो बे सयथ' दि सानसे समाव दंसा उजिर दंमोन, आरो बे दंसा उजिरा बे जायगानिफ्राय रेभिनिउखौ, हानि खाजोनाखौ खांनानै गंगार राजानो हरोमोन। नाथाय मोनसे समाव ब्रिटिश सरकारा, इस्ट इन्डिया कम्पानिया बे जायगाखौ दखल खालायना लानानै बे खाजोना खांनानै हरनायखौ बन्द' खालायदों। आरो बेवहायनो दंसा उजिराबो जेल जानानै जोबथेसालियाव जिउ जोबदों। बेफोर गासै हिस्ट्रिया फांथेनानै दोनजादोंब्लाबो बे सयथ' कि दा बेयो रेभिनिउ, जाला सार्केल आन्डाराव जारगाव फुथियापाराया रेभिनिउ। दा जियानो जाथों मा, दा बेसेबा 18 सेन्सुरिनि उनाव बे समाव हाग्रा बंग्रा दंमोनब्लाबो दा नै दिनैनि बे 21 सेन्सुरियाव बे जायगायाव गोदान जोलैनि रायजोफ्रा बेहाय रायजो जागासिनो दं। हालो दैलोनो माखासे जेंना अभाबखौ नेवसिनानैबो सौसिनानैबो रायजो जागासिनो दं। दा बिथांमोननि हालोदखौ नायोबा जों दुखु नाङो। बिथांमोना दा बिजिलि गैया आरो दै जगायनाय गैया, अथ'स एसेल' फैसा गारनानै जों बिनिफ्राय दै लांनो हायो। बेहाय दैयानो बोहैगासिनो दङ। दा बिनिफ्राय दै बोहैनायखौ पाइपजों लाङोब्ला बारा खरस नाङा। 5 कौटिसो जुदि रां गारोब्ला बेनिफ्राय आरामसे बे नावफुथासिमहालागै सहैनाय जारगाव फुथियापारा गामि पानबारियाव गासैबो दै होजोबनानै आलो गोजोन रायजो जाहोनानै बिथांमोनखौ जोङो जै जै मैयै जोंनि उन जोलैफोरखौ जों मदद होनाय जागोन। बेनिखायनो जोङो दा मोनदांदों, बेखौ एसेल' खरस खालायनानै जोंनि सरकारफ्रा, जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ गोसो होयो, जाहाथे बिनिफ्राय दै लांनो हानाय, दै जगायनो हानाय राहाया जाबाय 5 कौटिसो रां नांगौ, बिनिफ्राय दैखौ पाइपजों लांनानै रायजोनो हैनो हायो। दा बेखौनो जोङो मोनदांदों रायजोफोरनि खावलायनायाव। बेखौ जोङो दा दिनै एसे नायगिदिंनानै मोनबाय। जोबोद गोरलैयैनो सहैयो दैया बेहालागै। दा बेखौ जोंनि खुंथाइ गोहोआव थानाय बिथांमोना दा आखायाव लानांगौ। बेखौनो जों रायजो जानानै खावलायो। जोङो नैबे मोनसे समाज, बे गियान धर्म समाजनिफ्राय फैदों। आरो बे थांखिया जाहाथे जाफुंथों, बेखौनो जों खुंथाइ गोहो थानाय बिटि सरकारनिसिमबो गले गले आर'ज गाबगोन। बे जायगाया ओरैनो मिथिंगायारि समायना, पिकनिक स्पटबो बानाय जायो, रेभिनिउ दं। बेखौथ' माखासे फरेस्ट बिफाननिफ्राय टेन्डारबो होनो हानाय दं, अन्थाइ दङ, बाला दङ। दा बेबो मोनसे BTCनिनो रेभिनिउ जानो हायो। नाथाय बेखौ सिखावफोरासो दा बिनि अन्थाइ बालाफोरखौ लांगासिनो दङ। जों नुबाय बेयाव माखासे बायदि ट्रेक्टर हाबनानै दं। रायजोफोराबो जेबो बुङा, सरकारनिफ्राय जेबो बुङा। सोरबा थिखादारा, सोरबा बेक्तिगतआ बिनिफ्राय अन्थाइ बाला लांनानै हाजार हाजार लाख लाख थाखा खामायगासिनो दं। दा बिनि थाखाय सरकारखौ नोजोर बोनो थाखाय जोंनि फालनिफ्राय खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। आंनि नामा गबिन दैमारि आरो आंनि गामिया आवजारबारि होनो। आं दिनै बे हाजोसिम दावबायनानै लाबोनायनि थांखियानो जादों, दिनै जोंनि जायगायाव जोबोर खेथि मावनायफोराव जेंनाजों मोगा मोगि जायो आरो दै लोंनायाव जोङो मोगा मोगि जायो। बे दैखौ जोङो सिगांनिफ्रायनो नोजोर होबाय थायो, नाथाय जोंहा बेबायदि लांनाय केपासिटि गैया। बेनिखायनो बे दैखौ जुदि सरकारा जोंखौ सहाय खालामोब्ला, बे ओनसोला जोंनि फुथियापारा ओनसोल आरो जारगाव ओनसोल, बेखिनि ओनसोला नैबेयाव दहैयो सासे जाहा बुंलांदोंमोन
5 कौटिसो थाखा गारब्लानो बे जोङो मोजां दै आरो खेथि मावनोबो जों मोनजोबो बेनिफ्रायनो माथ्र जोङो 20 फुटसो गोथौआव जावनानै मोनसे द्रप होबानो बे दैया जोंनिसिम थाङो। बेखौ दानि गोदान सरकारा मावनानै होयोबा जोंहा गोजोननाय थागोन आरो मावजानो लुगैदो जोङो। मानोना दिनै जोङो आबाद मावग्रा गोजा, जों आबादारि गोजा, जोंहा दैज्लां समाव जे एसे एनै आबाद मावनो हायो, ओमफ्राय मेसेङाव जों हा जिब गैयिनि थाखाय जोङो मेसेंनि खेथिखौ मावनो हाया। बेनिफ्राय दा जोङो बे हायाव जोङो मावनानै नै दाबायदि मेसेङाव एसे दैफोर सारनो मोनोब्ला जों बेनिफ्रायनो जोङो बहुद फसल थिखांनो हायो आरो जों मावनानै जानो हानाय जायगा दङ, बेफोरनिफ्राय बोखांनो हायो। दा जोङो बेबायदि खरांनि जाहोनाव जोङो राहा गैयै जायो। बेनिखायनो अननानै जोंनो बे बान्दोखौ खालामनानै होयो आरो बे मोजां दैखौ जोंनो जगायनानै होयो। आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय, गोजोन्थों। गिबियावनो आङो जोंनि बे दैजिमा दैसा जे दैमा बे खर'आव दावबायनो फैनाय मानगोनां जोंनि बे ओनसोलाव नुजाफैनो हानाय बिथांमोन अनिफ BBCA आरो लोगोसे बिथांजों फैफानाय लोगोफोर, आं नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि गोसो इसिंनिफ्राय साबायखर बावग्रोनाय थाबाय। लोगोसे आङो जोंनि जेसेबां रायजोफोर दङ, जोंनि जेसेबां रायजोफोर बिथांमोननिसिमबो आङो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं दा आंनि बुंनो आखायाव लानाया जाहैबाय, जोङो जे फुथियाफारा गामि आरो जारगाव गामि, बे मोननै गामि, बे गामियाव जोङो रायजो जानाय मानसि। आं बे फुथियाफारा गामियावहाय दङ। बेनिफ्राय जोंनि बे फुथियाफारा गामि आरो जारगाव गामियाव गोबां फिसा फिसा गामिफोर दङ। बे गामिफोरनि मुङा जाहैबाय जोंहा साहाथिंनिफ्राय लानानै कुहिजार, बरलेथि, बागमारा, लांदांपारा, आवजारबारि, कसुगाव, पानबारि, बिनिफ्राय जारगाव, गोबां गामिफोर दङ। आरो बे गामिफोरनि जे रायजो जानानै थानाय गोबां थागिबिफोरबो दं आरो बेबायदि रायजोफोरा बेवहाय रायजो जानानै दङ गोबां खस्थ' खालामनानै। आरो बे गामियाव थानाय रायजोफोरा गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानाङो, खस्थ'हाय थानांदों। जेरै लोंनाय दै गैया, आबाद थिलियाव आबाद मावनायाव दै गैया, आरो बेबायदिनो लामा सामाबो जायाखै, दालां गैया, बेबायदिनो गोबां खस्थ'जों सोलिनानै दङ। दा बेनिखायनो जोङो आगोलनिफ्रायनो सिगांफोरनिफ्रायनो रायजो राजाफोरा जों बयबो हास्थायनाय दङ सरखारनिफ्राय बेफोर जेंना जेंसिखौ फोजोबस्रांनानै होयोब्ला मोजां मोनगोन होननानै साननाय दङ। दिनैसिमबो जोङो बेफोरखौ मावनाय जों नुनो मोनाखै। दा जोङो नै दिनै बे दैजिमा दैमायाव दावबायनो फैदों, रायजोनि जानानै आं फैदों आरो लोगोसे जोंहा दङ बिथांमोन रायजो राजाफोर दङ। आरो बेबायदिनो जोङो सानदों जे बे दैजिमानि खर'निफ्राय जों दै मोनलांगोन, लांनो हायोब्ला मोनलोंगोन आरो खेथि बाथि मावनायावबो जों सुबिदा बादि जागोन, गोबां खेथि बाथिफोर आबादफोर मावनो हागोन होननानै जों सानदों। मानो होनोब्ला नै दा दैयानो गैया, दैया ओजों मोनहैया जोंनि गामिसिम। बे दैजिमाया दैज्लाङावबा गिदिर देरो, ओमफ्राय नै दा मेसें बोथोराव ओरैहाय आफांथिं रानबाय, खर'आव थाबाय थायो दैया। आरो बे खर'निफ्राय दैखौ जोङो माबा मोनसे राहा खालामनानै लांनो हायोब्ला लोंनोबो हागोन आरो जोङो खेथि बाथि आबाद मावनायफोरावबो बाहायनो हागोन। गोबां जोङो उफाय मोनगोन आरो राहा मोनगोन आरो बेखौ जों मोनथिदों। दा बेनिखायनो जोङो नैबे दैजिमा खर'आवहाय
दैयादि दङ बेखौ जों नुनो मोनदों बहाय जोङो नायनानै नुबाय जे दैया मोजाङैनो बेवहाय बोहैबाय थायो। दा बे दैखौ जोङो लांनो हायो आरो बे खर'निफ्राय माबा मोनसे ड्रप खालामनानै बा बहाय जावनानै ड्रप खालामनानै बेखौ पाइपफोरजोंबाबो लांनो हागोन। दा बेबायदि आरो दा बे दैजिमा खर'आ ओरैहाय साहाथिं थांब्ला 1 किल'मिटारसोल' गोजान दंबावो भुटान जाहैसिगोन। ओमफ्राय ओजों भुटान जाहैसिगोन बेनिफ्राय जों ओरैहाय इण्डिया गोजासै 1 किल'मिटार सायाव थांबावनानै ओजोंहाय भुटान एरिया मोनसिगोन। बेनिफ्राय ओजों खोलाखै जोंनि इण्डिया एरियायानो गोलैयो। दा बे इण्डिया एरियायावनो जों दैखौ मोनो आरो दा जोंहा नैबे दैजिमा दैमानिफ्राय जों बेखौ सरखारनिफ्राय मोनसे राहा खालामनानै होजानाय मावनानै होनायखौ लुबैनाय दङ रायजोनिफ्राय। आरो बेखौ मावनानै होयोब्ला जों जारगाव फुथियाफारा गामि ओनसोलनि रायजोफोरा जोबोद गोजोननाय मोनगोन आरो दा बेनिखायनो जोङो बेखौ मावजानो लुबैनाय दङ। दानि बे खुंथाइ गोहोआव थानाय मानगोनां बिथांमोना जाहाथे बेखौ मावनानै होयो बेखौ आंनि गोसो इसिंनिफ्रायनो रायजोनि जानानै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दा बेखौ मावनानै होदो अननानै खावलायनाय थाबाय आरो।